Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा फाइनालि CSB निफ्राय बिग आपडेट प्रेस मेल सफैमारबाय। मानोना गोबांथार चेनेलाव भिडिअस होबाय प्लास YouTube फेसबुक गोबांथार कमेन्ट्स खालामबाय बेखौ बिथांमोना खोनाहैबाय होनना बुंदों आरो लोगोसे दायो मोनसे गुड निउज प्रेस मिट होबाय चेयारमेन बिथाङा CSB निफ्राय। दा मोजाङा बेनो जे जायखिजाया एग्जाम सेन्टाराव जिरायनो हागोन बेनिफ्राय गांसे पेपारावनो एग्जाम होनांगोन आरो बेयावनो प्रेफारेन्सखौ मोनगोन जे मोनथाम खालामदों 10टा खालामदों नोंथांमोना जायखिजाया काट अफ लानानै नोंनो साख्रि होगोन जुदि नोंथाङा काट अफ पास खालामनो हायोबा। दा बेनि सायाव प्रेस मिट होदों जों बेखौ दसे भिडिअ प्ले खोनासंगोन बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन। जोंनि CSB नि ग्रेजुवेट लेभेलनि थार्ड ग्रेडनि जि पस्टनि भेकेन्सि बड'लेण्ड इउनिभारसिटिया रिटेन एग्जामिनेसन खुंगोन। बे बेलायाव गोबां बिजाथिफोरनिफ्राय बायदिसिना रिएक्शन जों मोनदों। बेनो जाबाय मा जे सासे केन्डिडेटआ सासे बिजाथिया मोनब्रै मोनबा गाहाम डिपार्टमेन्टनि एगेन्स्टै एप्लाइ खालामदोंमोन। बे हिसाबै मोनब्रै गांब्रै गांबा गाहाम एडमिट कार्ड मोनदों। दा बिथांमोननि कुइसना जाबाय जों बबे मोनसे सेन्टाराव जिरायगोन जे एखे टाइमावनो जिहेतु जागोन आरो सेन्टारा गुबुन गुबुन आरो सेन्टारा मोनसेब्लाबो बबे माबानि थाखाय जों जिरायगोन बेबायदि मोनसे कुइसन जादों। दा बेवहाय जोंनि बुंनांगौआ जोंनि खेंफोरथिया जाबाय मा जे जिखिजाया सेन्टाराव गावनि सुबिदाखौ नायनानै खाथिसिन आरो गावनि सायख' सुबिदानो बेखिनि सेन्टाराव जिरायब्लानो जागोन आरो बेहाय जिरायखांनायनि उनाव जुदि रिटेनाव क्वालिफाइड जायोब्ला जोङो जेब्ला अरेलनि थाखाय बिथांमोनखौ लिंगोन बे अरेलनि समाव जोङो बिथांमोननिफ्राय अपसन नागिरगोन माबे माबे डिपार्टमेन्टआव एप्लाइ खालामदोंमोन बे हिसाबै बबे डिपार्टमेन्टआ फार्स्ट प्रिफारेन्स बबे सेकेन्ड बबे थार्ड बेबायदि फार्स्ट प्रिफारेन्स जायाबा सेकेन्ड प्रिफारेन्सआव सेकेन्ड प्रिफारेन्स जाबा थार्ड प्रिफारेन्सआव बेबायदि जोङो खालामगोन आरो बेनि उनावबो आरो बाय एपइन्टमेन्टनि सिगां सिगां आरो डकुमेन्ट भेरिफिकेसन जागोन। बे डकुमेन्ट भेरिफिकेसनाव जोङो बे अपसनखौ आरो नागिरबावनो हागोन। बे हिसाबै बे खोथाखौ लानानै जेबो उसुबिदा जानाय नङा होननानै जों सानो केन्डिडेटफोरनि बेलायाव। दा बेखिनि खेंफोरथिखौ होनो बेखिनि क्लेरिफिकेसन होनो होननानै जोंनि बे मा होनो बे जोंनि प्लेसमेन्टखौ जोङो हांख्रायदोंमोन आरो बेखिनियावनो आं दोनथ'बाय नोंथांमोननिफ्राय माबा सोंनांगौ। दा बेनो आरो गासैबो क्लियार जाबाय CSB निफ्राय प्रेस मिट फैबाय आरो दा बावैनो अफिसियेल नटिस रिलिज खालामनो हागौ बेनि सायाव। दा जियानो जा गुड लाक थाबाय बयनिसिमबो एग्जामखौ मोजाङै फिनदो। जायखिजाया जेराव नोंथाङा कम्फर्ट मोनो एग्जामाव जिरायनो हागोन होनना बुंदों बेखायनो खाथियाव थाङोबा बेस्ट जागोन आरो एग्जामखौ जिनिखि होयो जायखिजाया गांसे पेपारल' फैखागोन नालाय गासै सेन्टाराव थाङा मानो बेनो सेम पेपार जागोन आरो बेयाव जायखिजाया काट अफ लानानै जेसेबांनिखि नोङो एप्लाइ खालामदों देन बेनि सायाव काट अफ लानानै नोंथांमोनखौहाय नायनाय जागोन आरो बाइबा टेस्टआव डकुमेन्टस भेरिफिकेसन खालामगोन होनना बुंदों बेनि सायाव। दा बेनो हानायसेबां भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालाम।